बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनो हास्थायलायबाय लोगोफोर आङो भैरबकुन्दआव दंफैयो दायो माने जोंहा भैरबकुन्दआव दैया ओरैबायदि देरदोंना बे दै देरनायनिनो आङो ससे भिडिअ लाबोनो सानबाय आरोना लोगोफोर दा नायलांबाय था बिदिब्ला जोंहा नैबिथिं आङो दैनि देरनायनि धंखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो भैरबकुन्दआव दिनै माबायदि मानसि जादों आङो बेखौबो एसे दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोननो नाय दे जोंहा नै दैया ओरैबायदि देरदोंना नैबिथिं माइब्रा हाजो जाहैबाय नैबेयो जोंहा नैबे जाहैबाय माइब्रा हाजो बेनिफ्राय नैबिथिं नायदो आरो खमसे दैया माबायदि देरदों बेनिफ्राय आरो इखिथ' जोंहा ओरैबायदि मानसि दङ दिनै नै नुबायना माने जोंहा सानडे होनना बुङोब्ला भैरबकुन्दआवसै आरो ना टाइम पास खालामनाय जायगायाव उदालगुरिनि मानसिफोरा बेयाव मात्र' उदालगुरिनिल' गैया दे गोबां गोजान गोजाननि मानसिफ्राबो फैनानै बाहागो लाफैयो लोगोफोर नैबिथिं नायदो नै गारियानो गारि नुदोंना दिनै ओमफ्राय आरो जोंहा दैया माबायदि देरदों नैथिं नायदो एसे दिन्थिनो नाजाबाय आं लोगोफोर नायलां आरोना मानसियानो मानसि जेथिंबो नैथिं दैखौ नायदो आरोना आं जुम खालामनानै खेबदोंमोन दै लोगोफोर नुदोंना बिथिं जोंहा नै दै जिं जिं मानसियानो मानसि ओमफ्राय नैथिंनि दैया माबायदि देरदों नायदो आरोना नुनायावसो मबाइलाव फिसा नुदों दै लोगोफोर बेखौ भिडिअआव फिसा नुदों आरोना खिन्थु बुहुद देरदों दैया बुहुद देरदों आरोना गनेश भाइखौ लोगो मोन्दों बेयाव बिथाङाबो बिथिं दैखौनो नायनो फैदों आरोना दैखौनो नायनो फैदों दा नंगौ ना लाखांबाय बिथांखौ लोगो मोनबाय आरो बिथांखौ आंनि चेनेलावबो होनाय जासिगोन आरो हेलमेटखौ खुदो एसे ब्रादार बिथांखौथ' गोबाङानो सिनाय मोनखायो बिथांनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै हो बिथांनियाथ' हारसिं ना लोगो दङ लोगो दंमोन लोगोआ थांबाय बिथिंहाय आं बिथिं थांसै बिथिंखौ नायनो फैबाय आदसा थिग दङ जायगा जायगानि लामा गुगादों बिथिंहाय औ देखायना होदो एसे नैथिं जा नैथिं नैबो लामाया गुगालांबाय आरोना दैया ओरैबायदि देरबाय देरनानै ओमफ्राय बिथिंनि माखासे लामाफोरखौ ओरैबायदि खुरखालांबाय आरोना नायलांबाय थानोसै उनावहालागै मा जायो बे लामाया थागोन ना थायाना आरो जायगायाबो बे अरुणाचलसो गोग्लैबायना प्रटेक्सन होनो हाया बै ससेनिफ्राय एसे सिगांनिफ्राय आसाम गोग्लैयो जोंहा माइब्रा खाथिनिफ्राय आरोना दे नोङो बिथिं थांगोनबा थांबाय ना होमबा ना लोगो मोनगोन निस्सय दे बाय नै दसे माने टाइम पास खालामनो जोंबो भैरबकुन्दआवनो फैबाय आरोना बेजों लोगोसे दै देरनायखौ एसे नायबाय आरो ओमफ्राय नैबिथिं ओरै हाजोआव हाजोनि सिनारि बाहादुरि दै नुबायना भैरबकुन्द बेरायनो फैबाय दा एलाय बाजैयाबो माजों फैदों स्कुटिजों होबोबाय गथ'फोरखौ गारबोनानै बोराय बुरै फैबाय नै बाजैबो दा दे दे थिग दङ फैनांगौ ना नायदो लोगोफोर दैया माबायदि देरबोदों हा औ बे गोसोमा जाबाय अरुणाचलथिंनिफ्राय फैनाय बेनिफ्राय नैबे भुटाना गुफुर
माने गारि कि गारि मानसि आरोना गाहायथिंनि ना माबाखौथ' देखायखाबाय आं दिन्थिहरखाबाय दा ओरैबायदि माने मा होनना बुंगोन मानसियानो मानसि आरोना टाइम पास खालामनो जायगा गैयाना बेनिखायनो बेफोरावनो फैनानै टाइम पास खालामफैयो जाहैबाय आरोना जोंहा नै बिदि नै आदाया फटक लाग्रा बाजैया खेबग्रा आदाखौल'सो लादों नोंबो खेबजादो बाजै खेबना हो बेखौबो नङाबा दुखु मोनगोन उनाव न'आव सहैनानैसो बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो अ लोगो नों उन्दुबावगोन बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा इसारा होदों मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा सिखांदो